ख्रिस्ट'नो अनलायग्रा इसोर सिबियारिफोर दिनै जोंहा टीम होखाजानाय दङ सायख'जाखानाय दङ बे टीमानो जाबाय इफिसियाननि चैप्टार 5 verse 25 artinya din dia okata do saprawakan apuna jiwa jiwa kataku na do EPC ku citi kon bun nyam daria kana ona do morea hating dia bargel morea kali आरो बिनि गेजेरावनो जोङो बेनाराव नुगासिनो दङ मोनसे टीम होखाजानाय दङ लाभ इन द फेमिली ar okata do bo kathare olaka tinya din re ona do gharoj talare isura dulur बेनो जाबाय नखराव अनज्लायनाय मितामे नुआ दो नुआगे मेने कना घारज रेन को जेमन को दाया दुलड़ो जोंनि टीमा अब्ला दिनै जादों जाहैबाय जोंनि नखराव जों गावजों गावनो अनज्लायनाय बेनो जोंनि टीम आर्थिया दिन या नुआ बो कथा तो होइना घारज घारज को तलारे ईश्वरा दुलड़ आरो बेयाव बाइबेल भार्सबो होखानाय दङ इफिसियासनि 5 बालाब 5 अध्याय 25 पद आर बाइबेल सत्र खन बुन ᱧᱟᱢᱮ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱟ ᱫᱚ एपीसी रिया मोड़े हटिंग रिया बारगेल मोड़िया कली जोङो बेखौ खेबसे फरायनानै नायनि आर नुआ मिद दुन बुन पढ़ावा ओ बिसाफोर गिद्रे को ख्रिस्ट'आबो गिर्जाखौ अननानै बिनि थाखाय गावखौ जेरै गथायदों बेबादिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिखौ अनदो जावाय को आपेरेन बहु दुलड़ को पे चेत लेका मसीह कलिसिया दुलड़ के आर ओना लगी अपना रे एमेन जेमन कथाते जोङो जेब्ला बे पोर्शनखौ नायो बाइबेल भार्सखौ नायो आर तिहि नुआ ईश्वरा जुर कथा बुन नेल लेखान बाइबेल खन बेवहाय डाइरेक्ट थांखिदों जे बिसायफोर आर नोडे मेने कना बहु को ख्रिस्ट'आ गिर्जाखौ अननानै बिनि थाखाय गावखौ जेरै गथायदों बेबादिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिखौ अनदो मसीह चेत लेका कलिसिया दुलड़ के उनका के आपे हो आपे तलारे जेमन दुलड़ तहेन अब्ला दिनैनि बोसोना बिसायफोरखौल' बिसायफोर नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अनदो होननानै जोंखौ खामान खालामदों आर ओना लेकाते दिन यीशु मसीह मेरे कना दिन आपे आपे रे ईश्वरा दाया आर दुलड़ जेमन ताहेनो अब्ला बे बाथ्राखौ जेब्ला आङो नायो अब्ला आङो बांसिन हौवासाफोरनिजों बांसिन मोखां जानानै दिनै बुंनांसिगोन हिनजावसाफोरखौ आंहा बुंनांगौ खोथायानो गैया दिनै आर तिहि नुआ बाइबेल शास्त्र खन ओकाटा इनेले कान ओना दो बर्ती गे बाबा नाखा को सेनिं रोड़ा गोगो नका से दो कम ᱧᱚᱜ गे आरो जोंनि महिला बिमाफ्रा आइजोफ्रा सानदों हो दिनैहाय हौवाफ्रा मोजां रायजासिगोन आर सरिगे तिहि ओना लेकाते माजी को दो को हुदिसे कना जे तिहि ठीक गया तिहि ओका दो हेरेल को तलारे रोड ओना ठीक हुयु गिरा नाथाय जोंनि केडिसनि अर्गानाइजार कमिटिया आरोबाव बोखेनानै होदों नङा हिनजावफोरखौ रायनांगौ होननानै जोंनो टीमखौहाय बोखेंनानै होफिनदों मेनखान तिहि केडिसि रेन अकय दो तिहि अर्गानाइज के नोआ तिहि उनी दो नोआय मेन केदा बांग तिहि माजी को सेज गे नोआ दो दोहय हुयुआ बेनो जाबाय लाभ इन द फेमिली आर ओना लेकाते मेनदा घारज रे जेमन दुलड़ तहेन नखराव अनज्लायदो आर घारज रे जेमन दाया तहेन नखराव अनज्लायनांगौब्ला बिफा हारसिङै बिसाय हारसिङैल' अननानै अनज्लायनाय जाया आर सरिगे तिहि एकेन अपनार रे ईश्वरा ओका दाया दुलड़ तहेन ओना मतो ते दो बांग हुई दाड़िया अब्ला दिनै आङो हौवासाफोरखौल' रायनो मोननाय नङा हिनजावसाफोरखौबो रायनांगौ आङो आर ओना इयते तिहि अकय दो हेरेल को हो तिहि बइन मेन दाड़े को कना आर एकेन गोगो को बांग मेनखान सनाम को गे आरो दिनैहाय बिमाफोरल' जोंनि कनफारेन्सआव दंफैयो बे नङा नाथाय बाबुमोन आरो नानिमोन फिसाला फिसाजोफोरबो दंफैयो आर एकेन माजी आर हेरेल मतो दो बांग सावते तिहि तिनो दो कटी दुलड़िया गिद्रे कोड़ा आर कुड़ी को मेना को सनाम को लगी कान गया अब्ला बाबुमोन नानिमोनाबो सानदों दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा आलासिजों जोबोद होजासिगोन आर सरिगे तिहि ओना लेकाते तिहि अकय दो कोड़ा गिद्रे आर कुड़ी गिद्रे को मेरे कान तिहि गोगो आर बाबा को चितान रे ईश्वरा जुवर कथा तिहि तबे एमा
नाथाय आङो बे कनफारेन्सनि टीमखौ जेब्ला गिदिंनानै नायो अब्ला नोंसोरखौबो रायनांगौ दिनैहाय आर सरगे तिहिं नोआ कॉन्फ्रेंस रे तिहिं ओका बो कथा बुन नेले कान तिहिं ओना सेते तिहिं आबुन नितो बुन गापाल मारावा से मिमिक कुबुन मेन दारे को बे बाबुमोन नानि मोनाबो दिनै बारग'नाय नङा आर तिहिं सरगे तिहिं नुको बाबू को आर मै को हो तिहिं उनको बाको नोआ कोन को एड़ान दारिया नखराव अनज्लायदो होननाय बाथ्राया दिनै नोंसोरनाव नांदोंना नाङाखै आरो बे रेसपन्सिबिलिटिया नोंसोरनाव दंना गैया दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन आर घरज तलारे तिहिं नोआ कथा मेने सेते आपे सनाम को तिहिं नोआ घरज तलारे मिना पिया से बनु पिया तिहिं ओना तिहिं बुन न्यामेत कना अब्ला फै जोङो बोसोनाव आगान सुरलांनायनि सिगां इसोरनि खाथियाव खर' गंग्लायनि जेन इसोरा जोंखौ हेफाजाब खालामो आदो देला तिहिं नोआ इसोरा जीवन कथा को आंजम लाहारे ईश्वर बाटे बुन सुरो आर बुन कय जमा प्रेज द लर्ड धन्यबाद जिसु आफा इसोर नोंखौ बेसिमाव जोबनो गैयै हामबायनानै बाख्नायदों मानोना आफा नोङो जोंखौ थांनाय गोबाव समनिफ्राय लानानै बे समसिम आसा होनानै जोंखौ दैदेनबोदोंमोन आरो दिनै जोङो नैबे केडिसिनि गुथि एनुवेल कनफारेन्सखौ जों दिनै मोननो हाबाय आफा इसोर जानो जोङो दिनै बे स्थानाव जोङो गोजान गोजान जायगानिफ्राय जथुमा जाफैदों आरो बे कनफारेन्सनि नोंनि बोसोनखौ बुंनो थाखाय नों आंखौ सायख'बाय आंखौ थिनबाय आरो बे गोथार बिन्दोआव फसंबाय बेनिखायनो आफा इसोर दिनैनि टीमजों लोब्बा लाखिनानै नोंनि बोसोनखौ बुंनो रायनो नों आंखौ हेफाजाब खालामदो आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो गोसोनि दुवारखौ नों खेवनानै होदो जेन' आफानि बोसोनखौ बुजिनो हायो आरो गोसोआव आखिनानै लानो हायो आफा इसोर दुष्ट आत्मा गाज्रि जिउफोर दङ नोंनि बोसोनाव हेंथा होग्राफोर दं बे गासैबो दुष्ट आत्मा गाज्रि जिउ सैतानखौ जोंनिफ्राय गोजान खालामदो उन्दुनो ओंखारहोग्रा गाज्रि जिउ सैतानफोरखौ गोजान खालामदो गथ'फोरखौ सोगाबग्रा दावराव दावसि खालामग्रा दुष्ट आत्माखौ गोजान खालामदो आरो नोंनि बोसोनाव नोङो जोंनो धैर्यता गुनखौ होदो गुसुं आरज बासिग्रा जिसुनि मुङाव बिबाय आमेन ख्रिस्ट'नि अनलायग्रा ख्रिस्ट' सिबियारि आंगोलिगोफोर आर सरगे तिहिं ईश्वर रेन गिद्रे को तिहिं तिना दो इसरा दया मेना ताबोरे अब्ला दिनै आदो तिहिं जोंनि टीमा जोंखौहाय बुंदों आर आबुआ बो कथा ओका तिहिं मेने कान लाभ इन द फेमिली आर ओना दो घरज को तलारे दुलर नखराव अनज्लायनाय मेता मे घरज को तलारे दया अब्ला अननाया माखौ बुङो जोङो बेखौ सिगाङाव मिथिनानै लाग्रोनि आर ओना इते तिहिं चेक कना घरज को तलारे चेक लेकान दुलर कना तिहिं ओना आबो बुन नेला व्हाट इज लव आर दुलर दो चेक कना बे अननाया माखौ बुङो अननायनि सोमोन्दै जों गिबियावनो जों मिथिनानै लाग्रोनि आर ओना दुलर बडाय लहारे तिहिं आबो बडाय जरबोना चेक कना मेनते 1 Korinth 13:4 आज पहिल कोरिन्थी रिया गेलपे आर पुना कलिरे जोंहा बेखौ फरायनानै नायनि अननाया सेसेयो आरो अननाया रैसुमै बेयो मेगन साया अननायाव गोग्गा गैया आरो दुबगां खालामा लाजिथावथाव खालामा गावनि लागै नागिरा जोंख्रुआ गाज्रिखौ साना बियो इनायाव रंजाया नाथाय बियो नंगौजों रंजाफायो दुलरिया विषयते नोआ नोंडे मेने कना पहिल कोरिन्थी कुरिया गेलपे हटी रिया पुना कलिरे नंकाय मेने कना दुलर दो सबरिया सुष्टो बाय दुलर दो बाय हिस्केवा बाय आदोपा बाय फुलुआ अब्ला जोङो मिथिनो मोनबाय अननाया मा अननाया सेसेयो अननाया रैसुमै अननाया मेगन साया अननाया गोग्गा गैया अननाया दुबगां खालामा आर तिहिं ओना दुलर दो चेक कना मेनते तिहिं नोडे बुन न्यामे कना दुलर दो सबरिया सुष्टो बाय दुलर दो बाय हिस्केवा बाय आदोपा बाय फुलुआ बेखौनो बुङो अननाय आर नोआ कान गिया अब्ला फै जोङो सेकेन्ड पइन्टआव आगान सुरनि आर देला निया समय रे दोसर कथा बुन न्यामा A 4 kinds of love according to the ancient Greek आर पुना लेकान दुलर बुन न्यामा तिहिं ग्रीक कुरिया परसि लेकाते एन्सियन्ट ग्रीकनि बायदिब्ला अननायखौ मोनब्रै बाहागोआव रानदों आरो बे मोनब्रै बाहागोनि अननायफोरखौ जोङो आरोबाव नायबावनि आर ग्रीसियन परसियन लेकाते तिहिं आबो बार हटिं रेबुन न्यामे कना एक नम्बराव जोङो नायगोन इरोस लाभ
Ar pahil nomor bun nyamet kana. passionate love or romantic love. Ar mite do sajau saprau ar tihing oka do kumita kan romantic dular. Eros love mani jelau siklaफोरनि अनलायनाय romantic love बिसनि गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय. Ar ona dular do tihing ku mita kana tihing okoy do mit kora kuri ku talaria dular. जेब्ला जेलाव सिख्लाफोरनि अनज्लायनाय गोसो थोलायनायखौ जोङो नायो Ar kora kuri ku talaria dular bun nyam lekha unku aku talaria dular do nongka kan ya. आरो बिसोरनि प्रमिस समाय लालायनायखौ जोङो मिथियो. Ar serga tihing oka aku talare miten goa katha tahen. आङो थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नंलिया. Ar ona do serga tihing ing gojo reho am do boin hiring mea. आरो नों नङाब्ला आं गुबुन रावजोंबो रायजो जानाय नङा. Ar serga tihing am begorte tihing ar noa dharti re boin songsar daria. बे जाबाय जेलाव सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायाव प्रमिस लानाय समायखिरा लानाय. Ar serga tihing ona do kana kora kuri ku talaria goa katha aku talare dohor. आरो माखासे समफोरनि उनावनो Ar serga tihing ar ho mimit somoy lekate bun nyalek kana. मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो बिसोरनि सानैनि गेजेराव गावस्रालायनाय जायो. Ar serga miten ungkin bahor talare miten huding huding bun nyal daria kana. आरो बिसोरो दसेनि उनावनो टाटा बाय बाय होननानै बुंज्लायो. Aro serge mimit ku talare nongka bun nyalek kana thoda din tayom khan ge aku talare arho bide ku hatawa tata bye bye men kate. अब्ला जोङो जोहोलाव सिख्लाफोरनि गोसो थोलायनायखौबो अरायदिना टेम्परारि जोङो नुनो मोनो. Ar serge tihing kora kuri ku talare okata dular tihing ona ho abu bun nyal daria kana adi din do bang tikep kana mit ku talare. अब्ला जोङो फै फिलियल लाभ 2 नाम्बाराव. Ar dosara dular बे जाबाय फ्रेन्डशिप ब्रादारलि लाभ. ar ona do kana gati boyha ku ria dular. बेयो जाबाय लोगो बिसोरनि बिदा फंबायनि अनज्लायनाय. Ar ona do serige gati ku ar tihing dada boyha ku talare dular. बेखौहाय ग्रीक रावाव फिलिया लाभ होननानै बुंदों. Ar ona do Grecian persiti ku mita kana filial dular. जेब्ला जोङो ब्रादारलि फ्रेन्डशिप लाभ जोङो बेखौ नायो Ar serige boyha dular bun nyel lekhai ar gati ku dular bun nyel lekhan. सानै बिसिगिफोर दङमोन. Ar serige tihing ungkin bahor ungkin tahe kana. सानसेखालि बिसोरो हाग्रायाव थांदोंमोन Ar serige ungkin do mid din bir tikin chalaw lena. आरो हाग्रायाव बिसोरो मुफुर लोगो मोनदोंमोन. Ar serige tihing ona bir re bana kin nyam lidia. बिसोर बिसिगि सानैनि गेजेराव सासेया दंफां गाखोनो रोंगौ आरो सासेया रोङामोन. Ar serige tihing ungkin boyha kin talare mid boyha do dari dijo badai kan tahe kana ar mid boyha do bai dei daria kan tahe kana. सासे दंफां गाखोनो गोरों बिसिगिया दंफाङाव गाखोलांबाय. Ar serige tihing ukaita do dari dijo khube badai kan tahen uni do dari re deina. आरो दंफाङाव गाखोनो रोङै बिसिगिया हायाव उन्दुनानै थाबाय. Ar tihing ukaita dari re dijo bai badai se bai daria uni do ot rege ye giti ina. आरो मुफुरा खाथियाव फैनानै बिखौ आथिंनिफ्राय खर'सिम मोनामसुनानै थांबाय. Ar serige tihing uni bana do he ina ar uni giti ekan boyha uni do mita me jangga khon bahut se habi uni ye ji idi kidia. आरो दंफाङाव गाखोनाय बिसिगिया गोजौनिफ्राय नायहरबाय आयै आंनि बिसिगिखौ दिनै मुफुरा जासिगोन. Ar tihing uni aj boyha koita dari re de ekan uni do hodis juman kana nui ing boyha do koita giti ekan uni do tihing ye jom chapa kaya. नाथाय मुफुरा बिखौ आथिंनिफ्राय खर'सिम आरो खोमा गुन्थुखौ मोनामसुनानै थांफिनबाय. Ar serige tihing okoi bana do tihing mita me jangga khon mita me bahut habi uni doi ji bada idi kidia. अब्ला दंफां सायाव गाखोनाय बिसिगिया गाहायाव ओंखारनानै सुखि मुफुरा नोंखौ मा बुंलांखो होननानै सोंनो हमबाय. Ado tin re okoita boyha do dari re de ekan than nui phed na are kuli kidia bana do am chet koi men otwat mia. अब्ला बिसिया बुंबाय दुखुनि समाव मदद होयो बिसिगिया नंगौबै बिसिगि नङा होननानै बुंलांदों. Ar uni giti ekan boyha doy ror ruwar dia mane duk kosto somoy re tihing boyha ko do baku nyir bagi akwa.
अब्ला बिसिगिया लाजिनानै मोखां सैर' जानानै नायगंनानै थाबाय आर सेरिगे तिहिं उनी अकयटा निर्बुद्धि थान उनी बयहा दो दारे रे दे लेन उनी दोय सेरिगे तिहिं उनी खन एटा से समां केदा आर अडी आट गे लाजावना अब्ला दिनै जोङो मिथिनो हायो मानसिनि बिसिगिफोरनि अननायाबो नंखाय बाखायसो आर सेरिगे तिहिं आबो बुन बुझाव दाड़े आकना मानवा कोआ दुलार दो तिहिं मेना आर गपा बनु माने ठिकन गे बनुआ